हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय। दिनै आङो ससे नोंथांमोननि थाखाय भिडिअ लानानै फैदों। आङो सानब्रै सानबासो जाबायमोन भिडिअ बानायैया। मानोना आंनि मेगना ओरैबायदि बुख्रांना दङ बे आगदाथिंजायनिया। मा जायाथाय मिथिया। दिनैहाय एसे सेमबाय। मैया थै गगारनानै सिंनिफ्राय थै गगारदों। मा जादोंमोनथाय? आं बिदि जायाखै मालाबाबो। ओंखायनो आं उसुबिदा मोननानै भिडिअ लाबोनाय जायाखैमोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। दा आङो नैबे रुमावनो दंफैयो। नैबे रुमाव दङ आं दाख्लैनिफ्रायनो गैलाबो सप्तानैसोआनो जाफैनोसै केरेलायावहाय। ओमफ्राय आङो बिनिफ्राय साननैसो उनावनो थांफिनसिगोन गुबुन स्टेटनाव। बे जाबाय मेन रडनाव थांग्रा लामा। बेजों हाबबोनांगौ रुमा। बे इथाखौथ' नोंथांमोना सिनायखाबाय। दाख्लै आं मोनसे माबा कानुरनि बै इरिथे होननाय जायगायाव खेबनानैहाय नोंथांमोननो देखायदोंमोन अन्थाइ। बे अन्थाइयानो नै थाइसेयाव 50 थाखानो बिनि दामा। अन्थाइयाखौ गेसाव सस्रमावनाय गोजासो नुयो नै। ओमफ्राय रुमा बेनो। बै गाहायनियानो बेयावनो थादों आरो। रुमा बरिया मोजां बिसिना सुख सान्थि दावराव दावसि गैया, गारि डिस्टार्ब गैया, ब्रुं ब्रुं जेबो खोनाया। ओमफ्राय नैबेयाव दैखर गोदान खुरगासिनो दङ। रिङा बिसिना माबायदि नै नायदो। दैखर गोदान बियो। बेखौ ड्रिल मेचिन बायदि ओरै फिदिंनासो खुरनो जाहैदों। दा एफा एफा खुरगासिनो फैसा थाबाय थाया दा बियो। माने फैसा जाला जाला खुरगासिनो आरो एफा एफानो हाजिरा सिस्टेम। बैनिफ्रायथ' अन्थाइ गोजाखा नै थाखोसे थाखोनै। नैबे थाखोनैयाबा अन्थाइ होनायनि लुनायनि, ओमफ्राय बैनिफ्राय गावनि रेल अन्थाइ गोजा गाहायाव नै। दाबो दै मोनाखै। एबा 150 फुट खुरनांगोन। दा अन्थाइयाथ' बेनो नै आं दाख्लै खेबहैनाया अन्थाइया बेनो। गेसाव गोसाव अन्थाइया होनब्लाबो 50 बोसोर गेरेन्टिबाव जाहैदों। जेबो जायानो बिल्डिं लुनो हायो। दानिया आङो बै भिडिअनि सायावहाय ससे खोथा सावरायगोन। बे भिडिअआनो जाबाय माने गोथार बाइबेल सावनाय। बे भिडिअआ महायनि आं मिथिया, जानो हागौ उरिसाफोरनि जानांगौ। माने बेयावहाय नुनो मोन्दों बिराद ख्रिस्टियानफोरखौहाय टर्चार खालामनाय, गिर्जा सिङाव थांनानै बुनाय, बाइबेल सावनाय, बेफोरबायदि नुदों आरो। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नाय ससे। अरे काय रे निया फिर जोड़ अरे 25 का रा गोटा नाही तबे डोला नाही टोला चापासी मीन करची एलआईसी ने हमसे हमर ऊपर प्रेशर आने मात्र सिनिका मच्छी जानो रे भाई मन मच्छी जान रे जोड़ दे के मच्छी जान हेलो ठीक है चलो बोलो होय तांता नाही रे जोड़ी जी बारे में रे फटी तो मत रे ना पूर के बाणांगी पोरवा अदा तू और की मैं तू तातान की मांगो पाई नोरो त मांगो बनी जाबे त ई बारे गाले दे पिका से रिकिला है दुईटा काटी धरे एका मार लगा तो हिजबो एगुडो एपटे से एपटे करे नै एपटे से एपटे करे नै सेठी लोगो और की पड़ा तका न तम और की में के साइड हो रे लगा करो अरे अरे आन चिराई आन जान कर पका छड़ा पति टिके टिके लगा सब तैयार के पके दे सब तैयार पका काय बासरा दे रे अरे अरे हाथ रे देखो फोटो फोटो नहीं वीडियो काउची फोटो किदु भाई बोली फोटो वीडियो शूटिंग किदु नहीं वीडियो काउची अरे तको आने दिबा चला अरे मामा के तको फोटोटा
Ay, bakit ini tempe bab ke atas lakan ikut bunyi kata macam. Aduh, helah ada dukun itu macam. Itu ini ni. Betul sudah. Are huda na bain maji jau. Kita huda na bain kita na tahu kian. Matu begi. Mana ate matu kamu kamu rupiah asal करके खाइला. ना ऐसे कुरा काम लोग मतलब बाय हाडा. इरा सुनती के तिले है कांता. रायजो राजा नोंथांमोन बे बाइबेला अरजों सावजाब्लाबो खामलायबावाखै दस्रा सादा लेखाफोरमोनब्ला बियो लेखा बुस्थुआ होर होर खामनानै स्रां थाङो हांगार जायो नाथाय बे बाइबेलखौ नोंथांमोना खामनाय नुवाखै बिथांमोना खामैनि जाहोनावहाय गांफा गांफा बिसिनानै सावलायबावदों केरासिन लुलायनानै सावलायबावदों थेवबो खामाखै अरा गोमोरबाय थादों खामजोबाखै बे लेखाखौ गांफा गांफा बिसिनानै सावब्लाबो अब्ला साननानै नाय बिसिबां गोथार लेखा बियो ओरैनोब्लाबो मालायनि धोरोमखौ बेफोरबायदि हिंसा खालामनाया जोबोद अयनाय सानो आङो माने जोबोद अयनाय बे जाथाया बबे जायगायाव जादों आं मिथिया नाथाय बे भिडिअखौहाय नभेम्बरनि 12 तारिखआव फेसबुकआवहाय भाइराल खालामनाय जादोंमोन बे भिडिअखौहाय नाथाय भिडिअखौबो बिसोरो खेबजोबाखै लाजिनाय मोनदों दां खेबजोबाखै खिन्थु लेखाया खामजोबाखै बाइबेला खामजोबाखै केरासिन लुलायनानै सावब्लाबो बाइबेला खामजोबाखै अब्ला नोंथांमोना साननानै नाय बेयावहाय इसोरनि गोथार बाथ्रा दं बाथ्रायावहाय बुंनाय दं माने मानसिखौ इसोरा लावथि एबा सिखा दाबा रुवाजों बुवा इसोरा बुयो नोंखौ रावजोंसो बुयो बेयावहाय इसोरनि गोथार गोथार राव दं बिराद थुंग्रिनिफ्रायबो गोबौसिन दाहार गोनांसिन राव दं बे बाइबेलाव नोंथांमोना हयथ' मिथियाबो जानो हागौ बेनिखायनो गुबुननि धोरोमखौहाय माने हिंसा खालामनायखौ आं मोजां मोनाखै आरो बे भिडिअ क्लिपाव नुजानाय बायदिब्ला आरो मोनसे खोथा आं बेखौ बुंबावनो गोसो जायो मानसिफ्रा बुंबाय थायो ख्रिस्टियानफोरनि इसोरा धोरोम सोलायो बेफोरबायदि बुंबाय थायो नाथाय इसोरा धोरोमखौ सोलाया मानसिनि गोसोखौसो सोलायो आं बांद्राय खोथाबो बुंनो गोसो गैया आंथ' गासिबो जेनेरेल साबस्क्राइबार दं माने आं जास्ट बेखौहाय माने दुखु मोनदों आरो मालायनि धोरोमखौ बेफोरबायदि खालामनायखाय आङो दुखु मोननाय फोरमायदों नोंथांमोननि सिगाङाव बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो जोङोथ' गासिबो हिन्दु ख्रिस्टान बिनि धोरोमाबो मोजां बिनि धोरोमाबो मोजां रावनिबो धोरोमखौहाय हिंसा खालामनानैहाय बेफोरबायदि खालामलायनाङा आरो बेफोरबायदि जाथाया जोंनि इन्डियायावहाय उरिष्या झारखन्ड ओमफ्राय राजस्थान नैबेफोरावहाय बांसिन जानायखौ नुनो मोनो दा बेखौनो आङो नोंथांमोननो फोरमायहरनो होननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबा बयनिसिमबो जय बर' हारिनि